खुलुमबाय आंनि मुङा सुलेखा दैमारि आं गु थाखोनि फरायसुलि जों सानखान्थि बिजाबखौ मोनाखै आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौबो जों मोनाखै जों आसाम सरकार बेखौनो खावलायनो सानो जे जोंनो सानखान्थि बिजाबखौ नांसिगौ स्कुल खुलिनाया गोबां दिनानो जाबोबाय। नंगौ दिनै जों सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौसिन गेजेरारि फरायसालिसिम जोङो हाबनानै गिदिंनानै जों नुबाय दिनै जोंनि जि फरायसालिफोराव फरायसाफोरा गोबां बिजाबखौनो मोननो हायाखै बेबायदिनो दिनै जोङो एसबि बर' गोजौसिन गेजेरारि फरायसालि बे फरायसालियाव जोङो हाबफैदों बेयाव फैनानै जों नायफैबाय थाखो 6निफ्राय लानानै थाखो 10निसिम लोगोसे थाखो 7 थाखो 9 आरो थाखो 10 बे मोनथाम थाखोनि सानखान्थि बिजाबा गैया लोगोसे गुबुन गुबुन थाखोनि जि बिजाबफोर बे सर्टेज जानानै दङ लोगोसे थाखो 10नि मोनथाम आयदा बेखौबो बेयाव मोननो हायाखै होननानै जोङो दिनै फैनानै खौरां मोनफैबाय जुदि बेबायदि दासिमबो जुदि बिजाबानो सफैयाब्ला जों गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोननो हागोन दा बेनिखायनो आङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आसाम सोरखार बा आसाम सोलोंथाइ बिफान बा मन्थ्रिनिसिम आङो बेखौनो खावलायनो लुगैयो जाहाथे फरायसा फरायसुलि बिथांमोननो जि बिजाबनि आंखाल बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो आं बेखौनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै आसाम सोरखारनिसिम खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।